खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन राजखान्थियाथ' दा बेलेग रोखोम सोलिगासिनो दं दिनै सोरबाया गावजों गाव गावनि दलावनो गाव ना बेबा बिखौ सोंखारिलायनाय जेरैबायदि उदालगुरियावहाय नैबे सासेनिखौ बाथ्राखौ लालायनानै गोबां गावजों गावनो UPPL जों UPPL ना बेफोरबायदि सोंखारिलायनाय बेबा बिनो टिकेट होनाङा बिनो होयोब्ला रायजो राजायानो भट होनाय नङा बा केम्पेइन खालामनो हानाय नङा ना बेफोरबायदि बायदि रोखोम आरो बिनि उल्थायैबो बिलाइ सोर नङा होमबा बेफोरबायदि आरोखि दिनै उमुक MCLA आ जोंनावहाय गोबां खामानि मावदों गोबां रायजो राजाजों ना बेफोरबायदि आरोखि सोरनिबा पक्षे जानानै बुंनाय सोरनिबा जानानै उल्थायै बेंनाय जों आबसुनि सोमावसारनायाव गोबां राजा लामा गाथेनायाव जोंबो दंफायोमोन ना बेफोरबायदि आरोखि UPPL नि जानायावबो जों गोबां गोलाव सम UPPL जोंनो सिथाबनानै थाबोनाय बेफोरबायदि बाथ्रा जों बुंलायनायखौ नुनो मोनदों थ' बेफोरखौ नायोब्ला राजखान्थि दोलोआवहाय UPPL आवहाय मा जेंना जानानै दं नङा होमबा जों नुदों सायावसो बिराद मोजां नाथायबा सिङाव बयनिबो दोलोआव जायो थेवबो जों नैबे UPPL नि जाखिनि राजखान्थि दोलो बावहाय सिंनो बिराद गाज्रियै सोलिदों बा नारा नाथा नों बिनो होयोब्ला जों थाया बिनो होब्ला आं थाया ना बेफोरबायदि आरोखि अनलि टिकेटनि बियो इन्टारेस्टिं जादों आरोखि जायो बेफोरबायदिया जानोबो नांगौ अब्लासो पार्टिफ्रा गोख्रों स्ट्रं जायो थ' मेन बाथ्राया बिनि खोथाखौ आं दोनथ'नानै निसिमानि समस्तिनि UPPL नि बाथ्राखौसो आं बुंनो लुबैदों थ' आं सिदायै बुंनो नागिरदों मोनसे बाथ्राखौ जों फेरेंगाखौ खोनानो मोन्दों बावहाय गेलेगोन थाखा फैसा थानो हागौ न' बुंजासे बिल्डिं बुंजासे थाखा फैसा थानो हागौ नाथाय जों बै थाखा फैसाखौ देरसिन खालामा लाफानो UPPL नि सोरबा सासे गैथारि सोरबा माबा गैयिखौनो फैसा गैयिखौनो केन्डिडेट खालामनानै निसिमा हिसाबै होहरनो हायो UPPL आ मानो हायो दिनै फेरेंगामोन बायदिया थाखा फैसाजों थानो हागौ नाथायबा बिनि नैबे गोसो सिंनिफ्राय दुनियानि लेथ्रा दुनियानि मैला जों सानसे साननैबाबो मोननाय बेखायनो बुंदों आं खावलायगोन निसिमानि समस्तिनि रायजो राजाफोरखौ निसिमा समस्तिनि UPPL नि सोरबा होयो केन्डिडेट जुदि ओंखारोब्ला UPPL निफ्राय निसिमा समस्तिनिफ्राय अब्लाना आंहा बुंनांगौ जेबो गैया बावहाय बुंनांगौ जेबो गैया नाथायबा फेरेंगा फैयोब्ला जों निसिमा बायदियावहाय नङा होमबा निसिमानि खोथाखौथ' बाद दोन बियो गावनि 14 चिरांनि मानसिफोरखौ बियो गोबांखौनो गोसोआव आघात होनानै दोनदों देरहानाय नंखा बेखौ नुनानै बियो निसिमायाव फैनो नागिरदों बे आरोखि बाथ्राया दिनै मोनसे बाथ्राखौ आं गुबुननिफ्राय फैदों बा माबानिफ्राय फैदों आं बेखौ बुङा दिनैहाय बियो बेंटल बायदि बेंटलनिफ्राय बियो गावनि निसिमा समस्तियाव बेरायफैबाय थागोन ना नायफैबाय थागोन ना हाबफैबाय थागोन ना आं बेसो बाथ्राया आरो दे बेयाथ' माहाजोन मानसै बिल्डिं बुंजासे थाखा फैसा गोनां मानसै जोंनि निसिमानि मानसिफ्रा बुजिदों थाखा फैसा दङ नाथायबा खिन्थु नोंसोरनि खैफोद समाव निसिमानि रायजो राजानि खैफोद आफोदनि समाव नोंथांमोना थांनांगौ जायो ओरै साफागुरि हया बेंटल गेट जानानैसो बेंटल थांनांगोन गैयाब्लाबो बावहाय 1500 अट' भारा लानानै थांब्लाबो 1500 थाखायाव बियो ओंखारगोन फुंनि 7टा 8टा अब्लाना निसिमानिफ्राय थांनांगोन खयथायाव निसिमायाव फेरेंगाया गावनि समस्तियाव थागोन ना थाया बियो बाथ्राया बेसोना नों दैज्लां मेसें समावथ' ओरै थबस' बारस'नो हाबाय गोजां बोथोर समाव जेब्ला दैज्लां सफैगोन माबोजों बारस'गोन नों ओरैहाय फैयाबानो बारग'आ आरो ओरैहाय नों नावजों आरो नावाबो टाइमलि मोनसे बिस्राबो समनि खोथा थायो बे आरो बेखौ नायनानै जुदि नायोब्ला सानोब्ला बिनो भट होथावा आरो आं खावलायसिनबावगोनसो बिखौ निसिमानि रायजो राजाफोरनो नोंथांमोना सोरनो भट होयो हो UPPL निफ्राय जुदि गोदान केन्डिडेट निसिमानि जाथारनाय मानसि केन्डिडेट बा आलादा खोथा आंहा बावहाय बुंनांगौ जेबो गैया नाथायबा आं खावलायगोन फेरेंगामोन बायदिनो भट होआबा मोजां जागोन नामा बेखौ आरोखि आं खावलायगोनसो बेखौ मानो होनना बुङोब्ला बिनि सभाब चरित्र जों नुखाबाय थादों 14 चिरां बायदियावनो
बिनि जा खाब्रां राव आथिं आखाइ दं मावना जानो हायो नङा होनबा आरो आथिं आखाइ थाजोबनानैबो खोमाबो दङ मेगनबो दं आथिंबो दं आखाइबो दं मालाबाथ' नों पकेटाव दिनैनि दिनाव 10 थाखाबो गैया जागोन अब्लानि समावथ' नोंनि आखाइ फोलावगोन जोङो निसिमा माबानि रनजित बसुमतारिनि फोलावहैथारनांगोन एसेब्लाबो अब्लानि समाव नोंनि खैफोदनि समाव बिथाङा एसेबो जुदि निदान खालामहरोब्ला नोंनि गोसोखौ नों गोसोआव मा सानगोन जों भट होनाया बिनो भट होना देरहाहोनायानो बिराद मिस्टेक जादों ना बेखिनि खोथाखौ सानफ्लांगोन ओंखायनो बेबाराव निसिमायाव फैनो ओंखारदों फैमारोब्ला बा गेलेमारोब्ला आंनिब्ला आं सानदांनानै जाखिनि मोननाय आरो जा मोनथिनाय जा बुजिनाय इउपिपिएलनि मानसिफ्रा गाज्रि मोननानै लाब गैया दुखु मोननानै लाब गैया निसिमानि मानसिफ्रा बुंनो हायियाव थादों इउपिपिएलनि सोद्रोमाफ्राबो गोबां मेम्बारफ्रानो बुंनो हायियाव थादों आरो आनखि एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बावहाय दङ निसिमा बायदियाव गोबांनि इउपिपिएलजों सिथाबनानै थानाय नाथाय फेरेंगाखौ थांजानो बादों बिसोरबो खुगासिनो हाया बुंनो हायियाव फावसायनानै दं बुंनो हाद्लायै मा गिदिर बाथ्रा बेलाय दिनै मोजां मोना नालाय मोजां नङा गावबा गावनि मतामतखौ होदलायनाया मोजां दा बावहाय निसिमायाव बुंनो थाङोब्ला फेरेंगानिख्रुइ साबसिन हामसिन गोरोंसिन रावबो गैला नामा निसिमा बायदियाव इउपिपिएलआवथ' गैला फरायसा आफादनिफ्रायनो सोरबा सासे केन्डिडेटखौनो दिखोनानै हो माथो लस जाखो बावहाय ओरैनोब्लाबोथ' सरकाराव दंखायो इउपिपिएलआ थाखा फैसानिलाय माथो अभाब जादों दिनै प्रमद बर'आ देरहाथारनो लुबैदोंबा समस्तिनि निसिमानि जायगानि बिनि दुख सुख निसिमा ओनसोलनि दुख सुखफोरखौ बुजिनो हानाय सासे मोजां केन्डिडेट नायनानै होना होबानोथ' जायो खोनानो मोन्दों जों खुगा मानसिफोरनि खुगा इउपिपिएल गभर्नमेन्ट सरकारा दा नै बिनाया गेलेनो ओंखारदों दा बिनो होनायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो दिनै बियो रायजो राजानि दुख सुख बेखौबोथ' दिनैहाय बिना गयारियाबोथ' दिनैहाय जेब्ला पिसिडिआर दादों अब्लानिफ्रायनो राजा लामा गाथेनाय मा आग भाग लायाखै बेलाय इउजि ब्रह्ममोन बायदिजों राजा लामा गाथेफानायाव बेसेबां खामानि मावबोदों दिनैहाय फेरेंगाया दिनै बेंटलनिफ्राय फैनानै बे राजा लामा गाथेफेरनो मोनाखै बे फेरेंगाया ओंखारनो मोनाखै उखैहाबनानै थानो मोनाखै बियो बेल'सो जोंबो थाफानो मोन्दोंथ' एबसुनि जाखिनि राजा लामा गाथेनाय बावहाय जों 1 घन्टाब्लाबो 2 घन्टाब्लाबो सानसे थायाखै न' दाउट जों मिथिगौ नाथाय बावहाय जों फरायसा आफादनि जिखिनि राजा लामा गाथेनाय बेफोराव आंबो सानसे समाव ओंखारफानो मोन्दों थाफाहैनो मोन्दों दान्दिसेब्लाबो आं बेखिनिखौ बुंगोन थ' दिनैहाय फरायसा आफादनिफ्रायबो गोबां गोरों मानसि दं दा बेफोरबायदिनि मानसिनिफ्रायनो सायख'नानै होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो दा जुदि फेरेंगाया जुदि फैमारोब्ला बावहाय निसिमाखौ आंनि बुजिनायाव आरोखि निसिमायावथ' गोरों गैद्रायैथ' नङा गोरों गोरा गोबां दं थ' बे हिसाबै आंनि थौले मेलेमजों सानदांनानै मोननाय निसिमानियाव इउपिपिएलआ बा इउपिपिएलनि सेन्ट्रेल लेभेलनिया निसिमाखौ लासिंसिं खालामनायफोरबायदि जादों आंनि बुजिनायाव आरोखि सोरनि बुजिनायाव मा सानदों आं बेखौ मिथिरोङा आंनि बुजिनायखौसो आं होनदों दे दा बावहाय जुदि फेरेंगाया गेलेमारथारोब्ला बा देरहालाङोब्ला बा देरहायोब्लाथ' सोरहा लाब जागोन जाया इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मा सिन्था खालामलायदों बिसोरसो मिथिलायसिगौ खिन्थु आंनि बुजिनायाव फेरेंगानो भट होयियाबा मोजां जागोन होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला घटना बहुद जाथाय बियो दिनैहाय एनडिएफबिनो मुंख्लं न'खरफोरनो साख्रि होगोन होनदोंमोन न'खरफोरनोबो जायफोरा एनडिएफबिनि जाना मुंख्लं जानाय बेफोरनो साख्रि होनो हायाखै बेफोरखौ नायोब्ला बेनो होनानै लाब गैया आंनिफ्रायथ' जिबनाव मोनखाया बे मोननायबो नङा बेफोरबायदि आरोखि थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला रायजो राजानाव निसिमाबासिनाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बा आंनि मतामत होनाय आंनि गोसोनि साननाय जाखिनि
बाथ्रा बुंनाय बावहाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै गासैबो रायजो राजानाव क्षमा निमाहा बिनाय थाखाबाय। थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय, गोलावबो खालामनो सानासै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।